नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। थानानै जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारिनि बिउथि मुसाहारि, जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम, दिनै आंनो नोंखौ नांगौ, दिनै नोंनो मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। टाइटेल थामनेल नुना एसेबो बुजिखाबाय जानांगौ नोंथांमोना। दा आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअ माने आङो आपडेट हिसाबै लानानै फैदों नैबे भिडिअखौ। माने दुखु मोनदों, सासे हाबा जानाय आइजोखौ सासे हौवाया माने गारना खारदोंनो आरोना। दा भिडिअखौ हाजारसे शेयार खालामनो होदों फेसबुकनि गेजेरजों मानसिफोरा, बेनिखायनो आंबो भिडिअखौ शेयार खालामनानै जाबाय। दा जायफोरा हौवाखौ नुसनबायदों, माने सोरबा सिख्लाखौ लाना खारदोंनो, दा जायफोरा नुसनबायदों माने न'खरथि हेंगारहरबानो जाबाय। हिनजावा जोबोद गाबै गाबै दुखुजों माने गथ' गोरलैखौ लानानै दुखुजों माने हौवाखौ लिंहरफिनदों आरोना। माने गथ' गोरलै दै, बिराद गथ' गोरलै। बेनिफ्राय हिनजावा मा मावना जागोन गावनि हौवाया हिनजावखौ गारना खारोबा, हिनजाव मानसिया मा मावना जानांगौ जाखो हौवायानो गारना खारोबा। नायलांबाय था, आं क्लिपखौ लांगासिनो नोंथांमोननि सेराव। एसेबां गोरलै गथ'खौ जे गारनानै गावनि असे बिमा बिफाया बोरै गुबुनखौ लानो हायोथाय, दुखु मोनदों आरोना। हिनजावा जोबोद गाबै गाबैनो गावनि हौवाखौ गावनि सेराव लिंहरफिनदों। माने जिखि जादोला माने हिनजावा माने सोरजोंबा लाना खारदोंबाबो, सोरजोंबा मोजां मोनलायदोंबाबो माने बजबना लानो थाखाय गावनि हिनजावा गाबै गाबै लिंहरफिननाय जादों आरोना। नायबानो जाबाय, आं क्लिपखौ होलांगासिनो। बिथाङा निउसनि गेजेरजों गोबां गाबै गाबै भिडिअखौ बानायनानै शेयार खालामहरदों। आरो गोबां मानसिया बुंदों बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बिनि हासबेन्डआ बेखौ नुयोबा गावनि हिनजावजोंनो बजबना थाफैथों। आङो नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना। जि गोरलै गथ', ओरैबायदि खुदिया गथ', नायलांदों नोंथांमोना। दा नोंथांमोना जायफोरा मिन्थिगौ बिथांनिसिम कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। हौवाखौ बबावबा नुसनदोंबा नोंथांमोना न'सिम दैथायहरबानो जाबाय गावनि हिनजावजों ना दे। नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। खारनानै दं गुबुन सिख्ला लानानै। जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारिनि बिउथि मुसाहारि, जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम, दिनै आंनो नोंखौ नांगौ, दिनै नोंनो मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै। बे 2 मासानो जायाखै, नोङो बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ, नोङो जेरावखि थाया नोङो फैफिन, दिनै आङो नोंखौ नेनानै दं, दिनै आं नोंखौ बेसेबां अनोमोन, नोङो मानो आंखौ बेफोरबादि खालामलांखो, दिनै नोङो आंनि गोसो मिजिं सिफायलांजोब्बाय, दिनै थेवबाबो आं दिनै नोंखौ नेनानै दं, नोङो फैफिन। बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ, बे गथ'खौ नुबानो दिनै आं मोदै गयो, नोङो फैफिन, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। खारनानै दं गुबुन सिख्ला, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। खारनानै दं गुबुन सिख्ला लानानै। जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारिनि बिउथि मुसाहारि, जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम, दिनै आंनो नोंखौ नांगौ, दिनै नोंनो मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै। बे 2 मासानो जायाखै, नोङो बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ, नोङो जेरावखि थाया नोङो फैफिन, दिनै आङो नोंखौ नेनानै दं, दिनै आं नोंखौ बेसेबां अनोमोन, नोङो मानो आंखौ बेफोरबादि खालामलांखो, दिनै नोङो आंनि गोसो मिजिं सिफायलांजोब्बाय, दिनै थेवबाबो आं दिनै नोंखौ नेनानै दं, नोङो फैफिन। बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ, बे गथ'खौ नुबानो दिनै आं मोदै गयो, नोङो फैफिन, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। खारनानै दं गुबुन सिख्ला, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। खारनानै दं गुबुन सिख्ला लानानै। जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारिनि बिउथि मुसाहारि, जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम, दिनै आंनो नोंखौ नांगौ, दिनै नोंनो मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै। बे 2 मासानो जायाखै, नोङो बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ, नोङो जेरावखि थाया नोङो फैफिन, दिनै आङो नोंखौ नेनानै दं, दिनै आं नोंखौ बेसेबां अनोमोन, नोङो मानो आंखौ बेफोरबादि खालामलांखो, दिनै नोङो आंनि गोसो मिजिं सिफायलांजोब्बाय, दिनै थेवबाबो आं दिनै नोंखौ नेनानै दं, नोङो फैफिन। बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ, बे गथ'खौ नुबानो दिनै आं मोदै गयो, नोङो फैफिन, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं। खारनानै दं गुबुन सिख्ला, नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर भिडिअखौहाय, माने गाबै गाबै बुंनायखौ जोबोद दुखु मोनदों। गावनि हौवा हिनजावा जे गुबुनजों थांनानै बोरै गथ' गोरलैखौ गारनानै जे बेलेग बोरै लानो हायो बुजिना मोनासै। मोजां मोनलायदोंबालाय सिगांनो मोजां मोनलायनानै जुलि जानांगौ, सोरनिबा गोसोखौ लानानै बेफोरबायदि गेलेनो नाङा। साननैसोनि थाखाय सोरनिबा जिउखौ सोरनिबा सोलेरखौ लानानै गेलेनो नाङा। लादोंबा पारमानेन्ट लाबानो जाबाय, थैस' थांस' जिउ अरायसम रायजो जानायनि थाखाय लाबानो जाबाय। जे नोङो साननै सानथामनि थाखाय मोजां मोननानै बेखौ गारगोन, बैफोरबायदिया गाज्रि आरोना। दे नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बेफोरबायदि मानसिखौ कमेन्ट खालामनानै नोंथांमोना मा सानो बुंहरबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों। आं जेबो बुंनांगौ खोथा गैलाया ना। ओमफ्राय दिनैनि आपडेटखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।